खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो दानिया खोनासंलांदो गिबि खौराङाव दङ सनितपुर जिल्ला हग्राजुलि ओनसोलनि सिङाव थानाय सोरांजुलि गामिनि बिफा चक्र बसुमतारी आरो बिमा साबित्री बसुमतारीनि फिसाज्ला 20 बोसोर बैसोनि धोरोमसुला बसुमतारीया थांनाय 20 आगस्ट 2024 इं खालारनिफ्राय गोमानानै दं। बिनिखायनो सोरबाफोर बहाबा नुसनबायोब्ला 9678509566 मबाइल नाम्बाराव खौरां हरनो खावलायदों न'खरनि सुबुङा। नैथि खौराङाव दङ क'क्राझाराव साननि समावनो लुथिनाय जाथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय पर्बतजरायाव गावलायनाय जाथाय। मैया सानजौफुनि समाव पर्बतजरानि काजिगाव पुलिस थानानि सिङाव थानाय सान्थिपुराव CSPनि बिगोमाखौ थांखिनानै गुलि गावदों। SBI कास्टमार सार्भिस पइन्टनि बिगोमा शफिकुल इस्लामखौ माखासे सिनाय मोनै दुथांफोरा गुलि गावदों आरो CSPनिफ्राय 3 लाख रां लुथिनानै लानानै थाङो। दुथांफोरनि गावनाय गुलिया शफिकुल इस्लामनि आखायाव नाङो आरो गोब्राब जखम जानाय थासारियाव देहा फाहामसालियाव लानानै थाङो आरो बे जाथायाव रुपसिप पुलिसा नुजाथि हैनानै थासारिनि सायाव नायबिजिरनायखौ जागायो। शफिकुल इस्लामखौ धुबरी जिल्लानि तामरहाट पुलिस थानानि सिङाव थानाय बरजान गामिनि थागिबि होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि खौराङाव दङ बेरगावनि खाग्राबारियाव UPPLनि जयनिं हाबाफारि। बेरगाव ब्लक UPPLनि बानजायनायाव खाग्राबारि नलबारि सामथाइबारिनि नब्लाङाव मैया मोनसे गिदिरथार जयनिं हाबाफारि जायो आरो बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो MCLA माधव चन्द्र सेत्रिया आरो बेरगाव ब्लक UPPLनि गाहाय नेहाथारि प्रणब बर', EM दावबायसा बर', मिरु UPPLनि नेहाथारि सपन दास, आइजो गांखंनि लोगो आफादगिरि मरियाम टप, बेरगाव जिल्लानि आफादगिरि निर्मल बर', गाहाय नेहाथारि एन्टनी बसुमतारी, फसंथानारि नेहाथारि इन्द्र बाहादुर सेत्रीजों लोगोसे गोबां मिरु जिल्लानि दैदेनगिरिफोरा बाहागो लादों। मैयानि जगदान मेलाव BPF, कंग्रेस आरो गुबुन गुबुन आफाद, फसंथान आरो दोलोनिफ्राय 400निबो बारा सोद्रोमाफोरा UPPL दोलोआव जयेन जायो। नैथि खौराङाव दङ अरुणाचल पुलिसा सालां जिल्लानि गौथुमपुर दिउनाव थानाय सरकारि गेजेर फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिखौ हमदों। सरकारि गेजेर फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिखौ उन्दै फरायसाफोरखौ आथोनारि गाज्रि आखु दिन्थिनायनि दायाव गाहाय फोरोंगिरि मोहम्मद असगर आलीखौ पुलिसा हमदों। FIR आव मख'नाय दङदि गाहाय फोरोंगिरि असगर आलीया फरायसालियाव गोबां बोसोरनिफ्राय खामानि मावगासिनो दङ। बिथांनि अरायसम अनागारि खालामबाय थानायनि जाहोनाव गोबां हिन्जावसाफोरा फरायसालिखौ नागारबाय। रिपर्टनि बादिब्ला मोहम्मद असगर आलीनि बेरेखायै पुलिसा 2 अक्ट'बराव मोनसे जथाय अजद मोनदोंमोन। मिथिनो मोननाय बादिब्ला बोलि जानांनाय हिन्जावसाफोरा थाखो 9 आरो 10 नि फरायसाफोरमोन। सालां जिल्लानि पुलिस सामलायगिरि किरलि फादुआ बुंदोंमोन दि उन्दै हिन्जावसाखौ आथोनारि गाज्रि आखु दिन्थिनायनि दायाव गाहाय फोरोंगिरि असगर आलीखौ खादोंमोन आरो मोनसे गसरबो रेजिस्टार खालामनाय जादोंमोन होननानै बुंथियो। 5थि खौराङाव दङ मोनसे दुखुनांथाव खौरां। आदा फाजा बिनेन नार्जारिया गोब्राब बेरामनि नारसिननायाव बिसनायावनो गोग्लैसोनानै दङ। चिरां जिल्लानि सिङाव थानाय साम्पाबती बाजारनि थागिबि आदा फाजा मुंजों मिथिसार जानाय बर'नि मुंदांखा फेस्ला फावगिरि बिनेन नार्जारिया गोबां रोखोमनि गोब्राब बेरामनि नारसिननायाव बिसनायावनो गोग्लैसोनानै दं। बिथांनि बेबादि बेरामाव गोग्लैनाय खौरांखौ मोननानै चिरां जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादा खौरां लाहैदों आरो बर' हारिनि रायजो राजाफोरखौ बिथांनि देहाखौ गोग्गो खालामफिननो थाखाय रांनि अनसुंथाइ हरनो थाखायबो खावलायदों। बेराफारसे दुखुथिया बेरामजों भुगिनांनाय आदा फाजा बिथाङाबो गावनि देहाखौ गोग्गो मोजां खालामफिननो थाखाय बर' हारिनि सुबुं अनफावरि रायजो राजा जेसेबां हायो 7636959681 मबाइल नाम्बारनि गेजेरजों सुलाद लानायजों लोगोसे रांनि अनसुंथाइ हरनोबो खावलायदों भुगिनांनाय न'खरा। 6थि खौराङाव दङ मेथाइ रोजाबगिरि बानु बंसियारिनि फाहामथायनि थाखाय अनसुंथाइ हास्थायदों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मतिपुर अमरावती गामियाव जोनोम मोननाय आरो चिरां जिल्लानि बिजनी बर' बाजाराव जुलि जाहैनाय सानसे समाव एबसुनि देंखोमो 1-2-3 बादायलायनायाव मेथाइ रोजाबनानै मुंदांखा जानाय गोदै गारांनि मेथाइ रोजाबगिरि बानु बंसियारिया दायो गोब्राब बेरामजों नाख्रेबजानानै मुम्बाइनि टाटा मेम'रियेल केन्सार हस्पिटालाव फाहामथाय लागासिनो दं। न'खरनि सुबुंफोरा जा एसे रां दंमोन खरसा खालामनानै बेजोंनो हाजासे बेरामखौ नायदोंमोनब्लाबो दासिम मोजां थासारियाव फैयाखै। दायो गोजौसिन फाहामथाय होनो थाखाय मुम्बाइनि टाटा मेम'रियेल केन्सार हस्पिटालाव लांनाय जादोंमोन। दा फाहामथाय होनायनि थाखाय गोबां रांखान्थि आंखालाव गोग्लैनायखौ न'खरनि सुबुंफोरा फोरमायदों। बेनिखायनो बानु बंसियारिनि गोदै गारांनि मेथाइ खोनासंनानै मोजां मोनग्रा अनसायगिरि बर' रायजो राजाफोरनाव जा एसे अनसुंथाइ होनो हायो रांनि अनसुंथाइ हास्थायदों बानु बंसियारिनि न'खरा। अनसायगिरिफोरा रांनि मदद हरनो थाखाय एकाउन्ट नाम्बार 315676499937 IBC कड SBIN 0005243 आरो आबुङै मिथिनो थाखाय
9957878296 मबाइल नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन। स्निथि खौराङाव दङ मिथिस'हायै गोब्राब बेरामाव गोग्लैनानै थैनायजों जुजिनानै दं सोरांस्रि नार्जारिया। तामुलपुर जिल्लानि सेसाफानि पलासगुरि गामिनि भारत नार्जारिनि सासेल' फिसाजो सोरांस्रि नार्जारिया माखासे सान सिगांनिफ्रायनो मिथिस'हायै गोब्राब बेरामाव गोग्लैनानै नर्थ गुवाहाटीनि GNRCआव फाहामथाय लागासिनो दङ। दुखु गोनां बाथ्राया बेसोरदि 2019 मायथाइनिफ्रायनो मिथिस'हायै बेरामजों भुगिनानै दंमोन। बेराम जाजेननाय समनिफ्रायनो गोबां मेडिकेलाव दिन्थिनानै डक्टरनि हेफाजाब लादोंब्लाबो दासिमबो मोजां थासारियाव लाबोफिननो हायाखै। फिन आरो थांनाय समबार मोनाबिलियाव हरखाबै बारा जाफिननानै नर्थ गुवाहाटीनि GNRCआव थिसनथाय खालामफिननो गोनां जायो। बेरामिखौ गोबांथार फाहामथाय होबोबाय थाबोनायलाय नखरा रांखावरिनि गोबां आंखालाव गोग्लैनानै मदद हास्थायदों नखरनि सुबुंफोरा। बेनिखायनो दुखुथिया नखरा सोरांस्रि नार्जारिनि बेरामखौ फाहामथाय होनायाव रांखावरिनि आंखाल जानायलाय गोसो अनफावरि रायजो राजा नोंथांमोननियाव रांखावरिनि मदद हरनो खावलायदों। एकाउन्ट नाम्बार 330860011817 IBC कड SBIN 0009147 आरो 7399394259 मबाइल नाम्बारनि गेजेरजों थोंजों खौरां लानो हागोन। 8थि खौराङाव दङ बिटिआरनि CEM प्रमद बर' आरो बिटिआरनि EM रनजित बसुमतारीनि नुजाथिनायाव फिन आरोबाव 1886 नखरफोरनो हा सेटेलमेन्ट फोरमान बिलाइ राननाय हाबाफारिखौ काजलगाव बाजारनि नब्लाङाव खुंफुंदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगाव बाजारनि नब्लाङाव बेंटल सार्कोल आरो सिडली सार्कोलनि बेन्दोङाव गोग्लैनाय हानि पाट्टा गैयै रायजो राजाफोरनो हानि सेटेलमेन्ट फोरमान बिलाइखौ राननानै होयो।